खुलुमबाय आं दंफैयो नैबे बनगाव जायगायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे मोनसे बनगाव बे गामिया रंजा बाजायै प्लाटिनियाम जुबिली खुंदों समायना रमायना गेट बानायदों गोबां आलासिफोर फैदों आरो आं गोबां आंनि लोगोफोरखौबो लोगो मोनदों दा बे नोंथांमोना बे प्रग्रामनि जानाय माखासे भिउसफोरखौ माखासे भिडिअ क्लिप्सफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना समावनो नैबे मानगोनां आदैखौ आं लोगो मोननो हादों बे बनगावनिनो बिथाङा सासे मुरुबि दा बिथांनि सिनायथिखौ आं होनो थाखाय खावलायबाय बिथांनि आदैनि मुङा आंनि मुङा श्री जन नार्जारी आं बनगाव गामिनिनो आं सासे गामिनि सासे मुख्य आरो गामि दैदेनगिरि आरो जोङो बिब्दिनो गामिखौ दैदेनै दा उपयुक्त बैसोआव जों जानानै फैबाय ओमफ्राय दा बेयाव प्लाटिनियाम जुबिली खुंगोन बे जुबिलीया मानि थाखाय बे जुबिलीया जोंहा जोबोद माने ओंथि गोनां मानो होनबा जोङो खोनानो मोनदों जोंनि आबै आबौफ्रा 1945 माने 1945 मायथाइयाव बिसोरो बेयावहाय हाबफैजेनदोंमोन खालि नखरबाल'मोन बे नखरबानिफ्रायनो जोङो जोंनि आबै आबौफ्रा इदिनो आस्ते आस्ते फैयै दिनैहाय 122 गिरि खालामफैबाय बे प्लाटिनियाम जुबिलीयाव गाहाय आलासिफोर बबेनि फैगोन आरो सुबुंफ्रा बबे जायगानिफ्राय बेयाव सोर बाहागो लाफैगोन दा गाहाय आलासि हिसाबै जों बैनिफ्राय जोंनि बे बिटिसिनि जों चिफ गेस्टखौ जों आसा खालामदोंमोन नाथाय जायखौ जों बुङो जोंनि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे असुबिदायावहाय फैनो हायाखिसै सफैनाय नंला बिनि साबस्टिटिउटआवहाय जोङो जोंनि मा होनो प्रमिला रानी ब्रह्मखौहाय जोङो जोंनि आखायाव मोननो हाबाय बिथांजोआबो जोंनिनो मण्डलिनि सुबुं मिनिस्टार बिथांखौ जों बे मण्डलिनि जों ख्रिस्टियान मण्डलिनिनो सासे सोद्रोमा बिथांजोआबो बेनिखायनो जों बेखौ मोननायलाय जों जोबोद खुसि जों बेखौहाय 100% जों मोनगोन होननानै जों आसा खालामनायजों जों बिथांजोखौहाय गाबोनहाय जों चिफ गेस्ट हिसाबै जों बिथांजोखौनो जोङो माने खुंहोनो नागिरदों 1945 পৰা আজি 2020 লগিন আমাৰ গাঁওখন কিমান উন্নতি হ'ল আমাৰ গাঁৱৰ পৰা কিমান মানে শিক্ষিত হ'ল এডুকেটেড হ'ল এইবিলাকক আমি দেখুৱাব খুজিছোঁ সোশিয়ালি ইকনমিক্যালি আমি কিমান উন্নতিৰ जों दिनैहाय जोंनि बनगाव गामिनि प्लाटिनियाम जुबिलीखौहाय 17 इयार्स फसंनायनि जोंनि बे बनगाव गामिखौहाय फसंनायनि बे फोरबोखौ बे गोजोननायनि बे मोनसे प्रग्राम
बनगाव गामिनि एक्टिभ वर्कार बिथां फुलजेन बसुमतारी बिथाङा दा बे प्रग्रामाव अर्गानाइज खालामनायाव गोगोम हेफाजाब होदों। बे प्रग्रामखौ खुंनानै साक्सेसफुल जानाय बायदि मोनदों, जानाय बायदि मोनाखै, नोंथाङा गोसोआव दा माबायदि मोनदों बे प्रग्राम जाखांनायनि उनाव? हेल' आंनि मुङा फुलजेन बसुमतारी। जों बे प्रग्रामखौ खुंनायनि उनाव जोबोद खुसि मोनदों, मानो होनब्ला जों मरलेस 100% नङाबाबो जों 99% साक्सेस जानायनि लामायाव जों नुहुरबाय आरो अलरेडि जाखाबाय। बेनिखायनो जोङो गिबियावनो इसोरखौ हामबाय होयो, मानो होनब्ला बियो धोरोमिया मोनसे माबामोन प्रग्राममोन। बेनिखायनो जों गिबियावनो इसोरखौ हामबाय होग्रोयो। बिनि उनावहाय जोङो जोंनि आलासि गोबांफोर फैनाय बिथांमोनखौबो हामबाय होयो आरो लोगोसेनो आसा खालामो उन भबिष्यतआवहाय जों बेफोरबायदि प्रग्रामखौहाय साक्सेसफुली जोङो खालामलांनो हानाय बायदि। दा एसेनोसै, बिथांखौ लोगो मोनना मोजां मोनबाय। बिथांनि फिडबेकफोर गावसिनि प्रग्रामखौ खुंनानै माबायदि मोनदों बिथाङा फोरमायो, बिनि थाखाय हामबाय होनाय थाबाय आदा फुलजेन बसुमतारीखौ। एसेनोसै, थेंक इउ थेंक इउ थेंक इउ। गोजोननाय थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो बे भिडिअखौ नायनायनि थाखाय। अन्नानै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, बेल आइकनाव थुनानै हो आरो लाइक खालाम, शेयार खालामनानै हो, जाहाथे आं नोंथांमोननो बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ आपडेट्स होबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।